बर' बिमानि मेगनाव दुखुनि मोदै। लेबार हाजिरा मावनानै जायो आंनि फिसाया बेसेबां खस्थ'। त्रिपाल सोंना दिनैसिमबो गोबाय देरायाव दं अनिता मोसाहारिनि न'खर। आंनि न'आ गासिबो त्रिपाल खोबनायसो, दिनै गासिबो अखा सेरजोबो। UPPआव दंमोन नाथाय जेबो सुबिदा मोनाखिसै। बिनि थाखाय आं माबा मोनसे अनसुंथाइखौ लुबैनानै आं फैफिनदों। असे बेवायानो चेयारमेन नाथाय जेबो मदद होआखै। दा जोंना बेवायानो बेबायदि चेयारमेनमोन नालाय, बेनिखायनो आं थाथ'दोंमोन आरो बिगा गेजेरावनो। ओमफ्राय बिनिफ्राय आङो दा जेबो सुबिदा मोनैनि थाखाय आं जेराव दं आं बाव थाफिनगोन होननानै आं दिनैहाय फैनाय जादों आरो। न'आ गासैबो अखा सिजोबो, आंखौ रावबो नायसनाखै। दिनै गासिबो अखा सेरजोबो, आंखौ रावबो नायसनाखै आरो दखाना आंना नायो दखाना बेसेबां। बे दुखुनि नुथाया बटझर महकुमा मंगलाय जरानि मोनसे गोसोआव नांथावना दुखुनि नुथाय। बिथांजोआ जादों अनिता मोसाहारि। UPPL दोलोखौ हेफाजाब होबोदोंमोन आरो असे न'नि फिसायनि बिदा एबा बेवायानो चेयारमेन। थेवब्लाबो नाथाय जेबो मदद खालामासै अनिता मोसाहारिनि न'खरखौ। अनिता मोसाहारिया दिनै गोबां दुखु लाना BPF दोलोआव हाबफैयो। लेबार हाजिरा मावनानै जायो आंनि फिसाया बेसेबां खस्थ'। दिनै आं बेवाइनि थाखाय आं मोनसे सुबिदाखौ लुबैदोंमोन नाथाय मोनाखै। आङो मोनसे दखाननिबो मोनसे सुबिदा हरदोंमोन, बेखौबो दानना होनानै आंहा मोनाखै। बेनिखायनो आं दा दिनै गोसो जानानै आं बे जायगायाव फैफिननाय जादों। गुबुन फारसेथिं दिनै BPFनि जयनिं हाबाफारियाव हाबफैनाय सासे गार' आइजोआबो गोबां दुखु फोरमायना बुङो। जों UPPआव दंमोन, जेबो मोनथाय मोनैखाय दा BPFआव फैदों। UPPआव दंमोन, दा 60 बोसोर जाबाय आङो, जेबो मोनथाय गैयैखाय आं बेयाव फैदों। गामि दरसेखौ गारनाय बायदि जेबो अनसुंथाइ होआखै। लामा गैया, न' बां गैया, जोंखौ गार'फोरखौ एसे गामि दरसेखौ बासिनानै गारनाय बायदि। जों गोबां दुखुआव दं, अब्लाबो जोंखौ नाया। आं बिराद दुखुआव दं, जोंहा माबो जोंखौ नाया। गार' आइजोनि मेगनाव दुखुनि मोदै। बिथांजोआ फोरमायनाय बादिब्ला गावनि फिसालाया बर'नि मोनसे समनि हाथियार लाग्राफोरजों गावथारजादोंमोन। आरो आंनि फिसालाखौ मोनथामफोर गावदों। दिनै क'क्राझार जिल्ला बटझर महकुमानि मंगलायजरा BPF प्राइमारि मावख'आव UPPनिफ्राय BPFआव सा 25 आइजोफोरा MCLA मुनमुन ब्रह्मनि नुजाथिनायाव जयनिं जायो। बे जयनिं जानाय हाबाफारियाव UPPनि अनगायैबो AIUDFखौ हेफाजाब होबोनाय माखासे सोद्रोमाफोरा BPFआव जयनिं जाफैयो। आइजोफोरा गावसोरनि BPFआव हाबनायनि जाहोनखौ खिन्थानानै UPPखौ दुखु मोनना खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबादि फोरमायो। जोंनो माने सान्थिखौ नांगौ नालाय, जोंनो डेभेलपमेन्टखौ नांगौ नालाय, जोंनो बर' हारिनि थाखाय जों ओंखायनो सान्थिखौ लुबैनानै जोङो BPFआवहाय जोङो जयेन जानाय जाबाय। जोंथ' आगोल समावहाय जोङो UDFआव दंमोन ना, दाथ' जों UDFआव थादोंब्लाबो बै समावहाय जोङो UDFआव थादोंब्लाबो जोङो दा गेजेरावसो थानाय बायदि दंहैयो आरो, रावजोंबो जोङो पार्टियाव गैथ'ला बायदियानो थानानै दंमोन। ओमफ्राय बेनि थाखायनो जोङो माबायावहाय हाबबाय, BPFआव हाबनाय जाबाय दिनैहाय। दानि गोदान सरखारनिफ्राय जों जेबो अनसुंथाइ मोननाय जायाखै, माने जोङो जेबो मोनाखै। ओंखायनो जोङो गामि एरियायावबो जोङो जेबो मोनाखै आरो जोंनि बे लामा सामा आरो दालांफ्राबो जोंना जेबो जायाखै। ओंखायनो जोङो डेभेलपमेन्ट गैयिनि थाखाय जोङो दिनै UPPआवनो जयेन जानाय जाबाय। BPFआ सुख'गोन बेखौ जोङो मिजिं थिनानै जोङो दिनैहाय BPFआव हाबनाय जाबाय। जोङो 20 जन 25 जनसो जागोन आरो जोंनि जयेन जाफैनाया दिनैहाय। लेबार हाजिरा मावनानै जायो आंनि फिसाया बेसेबां खस्थ'। दिनै आं बेवाइनि थाखाय आं मोनसे सुबिदाखौ लुबैदोंमोन नाथाय मोनाखै।
आङो मोनसे दखाननिबो मोनसे सुबिदा हरदोंमोन बेखौबो दानना होनानै आंहा मोनाखै बेनिखायनो आं दा दिनै गोसो जानानै आं बे जायगायाव फैफिननाय जादों जेराव आंनि जोनोमगिरि बिमा बिफा बिदा फंबाया दङ आं बेयावनो गसंथाफिनगोन होननानै आं दिनै फैदों आंनि बिमाय सासे बियो माजेन्द्र नार्जारिमोन दिनै बिथाङा जिउ गोमानानै थांबाय बेयावनो आङो दङ दा बेयाव फैफिनबाय आङो आंनि बिमाया सासे MLA मोन जोंनि सराइबिल जुमदुवार एरियानि दिनै आं बेयाव थाफिनगोन होननानै आं फैफिनबाय दिनै आंखौ BPF निफ्रायनो नायफिननांगौ होननानै आङो जेब्लायबो जानजि खाफ्रादों जेब्लायबो आंनो बेखौ नांफिनगौ जेबो मोनाखै दिनै नोंथांमोनहानो नायनानै थांनो हागोन आंनि न'सिम नोंथांमोनखौ आं लानानै थांगोन दिनै आंनाव उखुमा गासिबो ट्रिपाल खोबनायसो दिनै अखा सेरजेबो आं उन्दुनो मोनाखै हरनि समावहाय बारअखानि दिन फैबाय दिनैनि गेजेरावबो आं माबा मोनसे अखा बांखा हायोबा दिनै आं सिखाख्लुमनानैसो थानांगौ जायो मोनाखै आङो गैया आंनावहाय जेबो BPF निफ्राय आङो साबसिननिफ्राय साबसिन आरो जौगालांनो थाखाय आं हास्थायो साबसिन जालांनांगौ जेरैबायदि आगोल समाव मावबोदोंमोन दा सरखार गोदान जादों परिबर्तन जानांगौ होननानै बुंदों बेनि गेजेराव जोंनि बर'फ्रा बेसेबां आलाय सिलाय जाबोदों हाग्रा बंग्रा थाहैनांदों न' बां एखुजाजोबदों आलाय सिलाय माबा मोनसे घटना गैयाबा घटना खालायनानै मोदैजों मोखांजों थफ्ला थफ्लि लाना खारनांदों बेनि थाखाय आं दा सुबिदा सान्तिखौ आं लुबैफिनो जेब्लायबो सान्ति जालांनांगौ जोंनि बर' हारिखौ जेब्लायबो गोख्रोङै लाखिफिननो हानांगौ BPFआव दंमोन दा 60 बोसोर जाबाय आङो जेबो मोनथाय गैयैखाय आं बेयाव फैदों जेबो मोनाखै नोंसोरबो नायनो हागोन लामा गैया न' बां गैया जोंखौ गार'फोरखौ एसे गामि दरसेखौ बासिनानै गारनाय बायदि दाबो नाय नोंसोरो जेबो न'फोर मोननाय गैया जेबो मोनाखै जोङो आरो आंनि फिसालाखौ मोनथामफोर गावदों बिराद दुखुआव दं जोंहा होमबाबो जोंखौ नाया जोंनि दुखु बायदि दुखु गैया जोंहा गोदाव सोराव खारनानै मेघालयसो दंमोन होमबाबो दा फैबाय जोङो न' बां गारनानै खारजोबदोंमोन आं आंनि फिसालाखौ गाबनायखाय ससमासो मालाय बेथे आरो मानसि सेरजोंनो फिउनो मोनहैगारबाय बेखौलाय बिहा गालांनाय मोजां जागोन ना न'आव लांनाय मोजां जागोन न'आव लांनाय मोजां जागोन दे मानोना हिन्जावनि सेराव गाननानै देरलाना लाखिनांगोन हा हैयो हैयो बेनो आरो मा माथो गैया आयौ apa मा मावदोरे थेब्ला जों फैनाय माब्रा नै बे ससमा नुदोंना नों गानना नायनोसै नाय माबायदि मोनदों हा बेलेग नुदोले बेलेग गान दानिया माबायदि मोनदों हा थै बेलाय माथो BTR ससमासोले बेखौ गानब्ला UN ब्रह्म इउनिभारसिटि कर्स इउनिभारसिटि रेलवे कर्स फेक्टरिखौसो नुनो मोनो माथो नों मारगथ' माथो बेफोर लामाखौलाय माथो एख' मावथाराखै माथो BTR नि लामाया बेफोरबायदि नामाब्रा ट्रेक्टर हा ट्रेक्टरसे गोलैयाखै माबा मोनसे अनुस्थान प्रतिष्ठानाव माबाफोर हा ट्रेक्टरसेफोर गारदों नामा बियो माथो जेबोखौनो गारनाय नुवाखै आं बे ससमाखौ गानलालै थारमाने प्रमद बर'आ BTR एग्रिमेन्ट खालामनानै मानसिफोरखौ ससमा गानहोनानै मोजां सिमां नुहोदोंमोन मिथिबाय बर' माबा मोनसे मोजां खामानि मावना होबायना हाग्रामा सारा फैगासिनो दङ एबार फैबाथाय जोंनि लामाया साफा जाजोबगोन आरो जा फैगोन सारा मोजां खामानिखौनो मावगोन आरो बियो देरहाखागोन मुदा देरहाला एबार जागोन थांदोंसै नामा नोङो थांनोसै दे आंबो थांबाय